Because that's quite easier because it's So there are 44 demands that you are raising. certain could be overlapping, like you might find that they already exist, but those were the earlier ranges of demands. But most crucial is the livelihood issues, like related to the beneficiaries. Let me go to the Yeah, yeah. Can we allow Yeah, yeah. And our state president, Mr. Sapni Das, Mr. Anand Kadepa, our working president, General Secretary, Mr. Jitendra Verma, General Secretary, Mr. Amolu Chandra Das, and our guest from West Bengal, State President of Bharatiya West Bengal, and Amit Dipanna. So we are here triggering the issues of pending issues of returnees. Returnees. So now if you are aware that 1988 there was a memorandum of settlement tripartite agreement between TND, Tripura. खबर तुनायरनो जों दिनै मुख्यमंत्रीनि उद्देश्य जोंनि सिबाय जिल्ला डिएमनो जों दिनै ससियलिस्टा जिन दाबिनो रतैनाय जों दिनै डेपुटेसन होगा अ दाबिरनि बिसिङाव दङ पेन्डिं जोंनि आगिनि introduction of the inline permit जमनि फेरत एडिसि डिलिमिटेसन फाय टिएनबि बाय चुक्ति माने अल इन्डिया रेडियो ककबरनि बागै आलादा फायदानि ताइसिनि जारा रिटार्निस बङै बागै बाता जोंना बाता रनानै मासाव 3000 फायनाय जोंबो साका गतेबो जों साखाथिनि डिएम न जों हायाखै लामा कासुनायनि साका दाङै खांके जिनि अ ससियलिस्ट दाबिनो प्राय 32 बोसोर ताबो उख्लाया दंखा बर' गैया दंखा आबोनि बिसिङाव चिन्तेबो दाबि दङ जिनि बरक द फारकनो 3 लाख जों न ग्रोनानै 3 लाख फेमिलि न दुकान ताङैनाय पुजि रोनानै 3 लाख जमिया जाना न करि दङ जागा करि दङ जागा रोनानै जत्त तीव्र सारंनि नुकुमखुबै चाकरि रोनानै ताइ हिंगांके होम मिनिस्टार अमित शाह दिनै दैखांबाय कायसा मनिटरिं कमिटि जंगिनाय जिनावबो इनफ्लुएन्स खायाबै जों दुरुखा যদি অমং ইয়াংকে जों लामा कासुनाय सिन सवाते बंगनाय enga tabu DM साहेब साइका bo जोंनो जत्न सहन जोंनो कग्रखा आंले ताम खायनानि बा आं नंगौ दाबि रक ससियलिस्ट दाबि रक आं सैनाय रहनाय enga di उदयपुर जों डेपुटेसन माबो bo मियावनो सिटि रहले जों सिटि नांखा enga tabu जों बोसाङो खोनाव 21 तारिखआव आं खवायाव दङ 5 तारिखआव दलाइ डिस्ट्रिक्टआव दङ ताइ महाकरण अभियान 25 तारिखआव दङ जों 25 तारिख थांमानि फरेवो दिल्लीआव जों थांनाय दिल्ली थांमान फरेवो होम मिनिस्टार मालायनाय ट्राइबेल वेलफेयार मिनिस्टार दिनै आं फुङाव कक सालाकिया बसावो नंनि जे प्रजेक्ट रजाक दंमोन क्या दाबो बिनि फाइल ब 22 तारिखआव फिरंनायपो फिरंआं परे सामुं थांनाय हिंसाका आबन बागैनो जों बेलायके हामबायरो सरकारनो जिनि अ दाबि रङ रिया हांखांले जों हाइनथाय आसुगै दंलिया जों सबा खायसिनाय बेलायखेना हामबाय नरक गोबांमा जागानो लामा कासुलाया हायाखैबा गोबांमा 28 टा दाबि जों माइनास 5 लाखिया बरक प्रजेक्ट सानका नरंनि प्रजेक्ट तामो जों ताबो बोसाङो थांनाय सप्ताहसे उननि प्रजेक्ट वाकनि प्रजेक्ट पिकारिनि प्रजेक्ट फिसारिसनि प्रजेक्ट नकनि प्रजेक्ट ताइसिनि निउ केपिटेल सिटि होनैनाय ताइ पारा आयं मिलिउनाय जों रिहेबिलिटेसन केम्प रोना बैनाय जों 29119 काति प्रजेक्ट खालामका जोंनो बरक
no kotor tanginai usul kotor tanginai bazar tanginai jeung ma tonai ini jeung dagerka ketabuk borok sawo opor jeung tabuk cabinet pasai Delhi rohnai jeung tabuk sini manoniya respected sini Ubujati Kolon Menteri Travel Minister na singwi tongo botini ano kok sawo nong abo manai ang ব্যবসা khai tongo abon bolon belaika hambai dang mai yang nai hai pano asik bosor jeung mui tongai mani jaga klaya project klai jaya tabuk jeung revise project klai jo abo jeung tabuk manai ini borok kok ka hai pano jeung abai tongya jeung terus ka sini nko dabina diliut lang tongo belaika na hambai সব